चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगिरि 4 नं बनगावनि मुस्रि बाले बसुमतारिया दिनै फुंनि 8 बाजियाव बन लायनो थांनायाव मोनथि मोनस्लाबै गुलि गावहरनायाव फेन्दायाव गुलि नांनानै फेन्दाया बायो। दा थुक्राझार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। फुङाव आं 8 बायदि टाइमाव बन दालाय दोनफैनायखौ लायनानै थांदोंमोनलै। बावनो बोरै जाखो मिथिला। मा जादों? बबेनिफ्रायबा आवाज जानानै जायखिया फेन्दायाव गुलि हाबफैदों। अबाव थाङामोन नोङो? आं बन लायनो थांदोंमोन। अबेयाव? आंनि न'नि साहानि हाग्रायाव दैलाम सेराव बन दालाय दोनफैनाय दंमोन, बेखौ नायनो थांदोंमोन आं। न'आ अबाव नोंना? बनगाव दादगारि 4 नम्बर। सोरखौबाफोर सन्देह दं नामा? सोरखौबा सन्देह माने सोरखौ सन्देह लांनो हाबावनो, नुवाखैबो खोनायाखैबो। दा माबायदि अबस्थायाव दं देहाया? आंनि अबस्थाया दा फेन्दाया बायनानै दङ। ओमफ्राय सिकित्सा लागासिनो? सिकित्सा लागासिनो दं। माब्ला जाया बे घटनाया? दहाय फुंनि 8टा। आं दा पुलिसनि सायाव लुबैयो, बे दायनिगिरिया सोर आरो बे मानसिया सोर, जायखिजाया बेखौ आं पुलिसफोरखौ एसे सुलुग लाजानो लुबैयो, आं एसे हेल्प लुबैयो आरो।